सासे बेंगुरा बर' आइजोआ सोरखारनि सुबिदानिफ्राय नासयजादों। बेंगुरा बर' आइजोआ बुंदों सरखारनिफ्राय हेफाजाब मोनोब्ला गोजोनगौमोन। सरकारा दा जानाय सरकारफोरा जुदि जोंनि न'खर नुनानै नायनानै जुदि होयोमोनबा जोंहाबो बाहाय गोसोफोरा बाहाय गोजोनगौमोन, मोनफोराबो बाहाय गाहाम नांगौमोन, खान्थि नांगौमोन। बे रखमबो फायनानै नायफायनानै जोंनो होआ दखन जासिनाबो होननाय नों हायाखै जादों दे नोंनो होनो। सिगांनि बिपिएफ सरकाराव सुबिदा मोनगोन सानदोंब्लाबो बियो जाफुङाखै आरो दिनैनि सरकारावबो जेबो सुबिदा एबा नायसनजानाय गैया। बेंगुरा बर' आइजोनि बेबायदि दुखु गोनां संसाराव थारैनो सरकारनि आखाइ गोग्लैगोन ना? बे समाव मोनसे गिदिर सोंथि, सरकाराथ' खाना खुजा बेंगुरा गासैबो अंगहानि सुबुंनिफ्रायनो जेबो बासिया मुगैया भट बियो आरो भट लायो। नाथाय सरकारनि सुबिदाखौसो अंगहानि सुबुंफोरनो सरकारा होनो मुगैयो नामा? दाथ' बहुत बार होबाय, आं हासिब होबाय, हाथि होबाय, टेक्लियाव होबाय, जगाव होबाय, नांगोल होबाय, ट्रेक्टर होबाय, फारसेनिफ्राय होबोजोबना फैबाय आं। थेवबाबो मोनसे बुस्थु मोनाखै। बिसोरनि बैसो जाबोलाय मालायफोरा इमान मोना, आं बेखौ मोनाखै। उदालगुरि जिल्ला 30 नं खैराबारि बियाबनि सिङाव थानाय सिंमारि गामिनि थागिबि 65 बोसोर बैसोनि टिपि बर'आ आथिं फारसे बेंगुरा आरो बेंगुरा टिपि बर'आ सरकारनो भट होदोंब्लाबो दिनैसिम सरकारनिफ्राय जेबो सुबिदा मोनाखै। बेबादिनो सरकारनि सुबिदानिफ्राय गोजान जानांनाय बेंगुरा टिपि बर'आ दुखुजों मा फोरमायखो नोंथांमोनहा मिथिना ला। नोंनि मुङा मा मुं? टिपि बर'। गामिनि मुङा? गामिनि मुङा सिंगिमारि। सिंगिमारि। नोङो भट होदों होआखैमोन? होदो। दा सोरनो होखो भटखौ, सोरनो होखो? आं नांगोलावबो होदो, ट्रेक्टरावबो होदो। ट्रेक्टराव दा होदों? सब होजोबलांदो। आरो इनि दा मा होदोंमोन बेयावबो होबाय। थांनाय बोसोरावबो बे रखम होलांजोबबाय आं। सबावनो होदों आं, मोनसे गैया। दिनै सरकारा गोबां बेबायदि माखासे आसनिफोर होदों। हमनानै ला आइजोफोरनि थाखाय जेनेबा बियो अरुणोदय आसनि होदों। नों अरुणोदय आसनिखौ मोनदों मोनाखै? मोनाखै, मोनसेबो मोनाखै। बिधवा पेन्सनबो मोनाखै? नोंनि आथिङाथ' जेनेबा माने बेंगुरा, दा बे हिसाबैथ' गोबां खाबु मोननांगौ। मोनदों ना माबाफोर? माबो मोनाखै? माबाफोर होदोंना होआखैमोन एप्लिकेसनफोर? होनाय मोनसे होदो आरो होनो मोनाखै। मोनाखै। बेनिफ्राय बेयाव भिसिडिसि चेयारमेना फैदों फैयाखै नोंनियावलाय? फैयाखै। सानसेबो फैयाखै? बिथांनि मोखांखौ नुदों नुवाखै? नुवाखै बिसोरो। आं सिनायखोनो मोना दा। सिनायखोनो मोना? अके। ओमफ्राय दा न' मोनदों ना मोनाखै? न'बो गैया, आंहा मोनबो गैया। न'बो गैया? मालायफोरा लेट्रिन मोनो, न' मोनो, दंखल मोनो, आं मोनसेबो मोनाखै। एखआनो गैया। आरो ओरैनो हारसिंखा। जाहोनाय लोंनायथ' रावबो गैखाया आंहा, हारसिङानो बिखुंफोरजोंसो थादों आं दा। होनायाथ' दा बहुत बार होबाय, आं हासिब होबाय, हाथि होबाय, टेक्लियाव होबाय, जगाव होबाय, नांगोल होबाय, ट्रेक्टर होबाय, फारसेनिफ्राय होबोजोबना फैबाय आं। थेवबाबो मोनसे बुस्थु मोनाखै। बिसोरनि बैसो जाबोलाय मालायफोरा इमान मोना, आं बेखौ मोनाखै। आरो बुंनोबो हानाय माबायानो गैया आंहा दा। मोनदों आमुगदो होननानै खिथाना लानोबो मोनबोखौनो खिथिनो हानाय नङा आं दा बेनाव फैबाबो। नायना थांनो हागोन न'फोरखौ बायलाबाय था। मानसिफोरा नायनो इस्सा दङबा, लुनो लुगैदोंबा नायना थांनो हागोन। फायो किसुमान फायना नुलाङो खोमा, जोंथ' सिनाय मोनाना दा। सिरि सिरि फायना नुलांबायो खोमा आंबा, आन्दा आनला जों नुवाखैना। सिनाय खम, मेम्बारा मा रखम, गामब्राफोरा मा रखम, बे रखम थांनोबो हाया आरो रावबो लाखिनायबो गैया, अखा लांनोबो हाया। न'आवनो थानांगौ, न'आवनो माइ मांला हानायखौ मावना जाबाय, हायिखौ थाबाय आरो। सरकारा दा जानाय सरकारफोरा जुदि जोंनि न'खर नुनानै नायनानै जुदि होयोमोनबा जोंहाबो बाहाय गोसोफोरा बाहाय गोजोनगौमोन, मोनफोराबो बाहाय गाहाम नांगौमोन, खान्थि नांगौमोन। बे रखमबो फायनानै नायफायनानै जोंनो होआ दखन जासिनाबो होननाय गैया। नों हायाखै जादों दे नोंनो होनोसै होननाबो बुंनाय गैया दङ। दिनै मानिबा फैसा होयो, माबा माबि अरुणोदय सुरुनोदय खालायलाङो। खायसे फैसा आंनो दखन बेखौनो खिथायानो, मानसिफोरा रायलायानो, खिथानाबो होआ। माबा चेयारमेनफोराबो, मेम्बारफोराबो, थिकादारफोराबो खिथियाबो। जब कार्डनि मोनो, अरुणोदय मोनो, एसां मोनलाङो मालाय बिधवा पेन्सननि माबा माबि मोनलाङो, आं बे रखमखौनो मोनाखै दालासिम। मोननायबा गोजोनगौमोन। मोननायबा गोजोनगौमोन। नासो ना नुनासो होआ, दा साननोनो हाया आरो जों दा। आंखौ बे रखम रावबो न'आव बेखौ लाखिनायबो मानसि गैया, गोरों गोलाबो गैया। आइ आफायाबो मोजां खालामनानै खिथिना गालांनो हादिया, फराय। बे नोंनि आथिङा जे माने लेंग्रि जाबाय, बेयो माब्लानिफ्राय? एखे जन्मआव नाङा, बे जन्मआवनोखा। जन्मआवनो खस्थ' खालामनानै जाबोखानांगौ, जन्मआवनो मावनाय। बे रखम जाना फैखानाय। बिमा बिफायाबो मोजां खालामना रोंदिया। आग्लानि मानसिफोरालाय आरो सोर मोजां खालामनो हानो। मबा डाक्टर साक्टरबो सिनाय मोना, अजा सजाबो सिनाय मोना, ओरैनो लोंनाय जानाय धाम धुमल'सोमोन। दाथ' बे रखमा गैया माला, दा माला नाय बेसेबां मानसिफोरा नायनानै बेसेबां मा रखम होयो। मानसिफोरखौसो नायो, जोंखौ मानो नुहुरा, जोंखौ मानो सिनाय मोना। जों थाङा नङा होमबा, जोंबो थांनो थाङा खैराफोराव, जोंखौबोथ' नुनांगोन ना।
भट होदों नङा होमबा? भट सदनावबो थाङो बेसां होबाय जों नांगोल ट्रेक्टर बेसां होलांजोब्बाय जग हासिब टेक्ला जंगाल नांगोल हाथि मैदेर होजोबना फैबाय जेबोसो मोनाखै आं दालासिम नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।